बर' फरायसा आफादा बुहुमाव थानाय साफ्रोमबो बर'फोरनि थाखाय खौसेथिनि थाखाय जों खामानि मावबाय थादों आरो जों जेब्लाबो खामानि मावलांगोन। दा दिनै जोंनाव आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव गावनि बर' रावखौ रायलायनो बिथांमोना मानिबा खारनाव रोंलामोन, नाथाय बिथांमोना सोलोंफिननो गोसो जानानै बिथांमोना जिल्ला आफादखौ बुंदों आरो जिल्लाया जोंनो मिरुनो खोन्थादों आरो बेखौ जोङो रायलायलायनानै बेखौ जोङो थि खालामबाय। दायो 10 जिल्लायाव प्राय 16टा सेन्टाराव जोङो बर' रावखौ फोरोंनो थाखाय 6 दाननि थाखाय सानै फोरोंगिरि थिसननो थाखाय जोङो सावरायबाय आरो सावरायनानै जोङो आनजादबो लादोंमोन बिथांमोननिफ्राय आरो बेखौ जोङो थिग खालामबाय आरो सायख'नायाबो जाबाय आरो दायो जोङो दिनै क्लासआ जोङो 1 जुनाव जों जागायजेननो माने जयेन जानो थिनदोंमोन आरो दिनै सोरबाया मैया जागायबाय, दिनैबो जागायदों आरो गाबोनबो जागायगोन आरो बेयो 6 दानसिम जागोन। दा बेखायनो बेयाव हाबाफारिया खोब मोजां जादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे आसा खालामदों बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनाव माने बर' रायलायनो रोङै बे सोदोबा जोंनाव आरोबाव फैगौ बोसोरफोरनिफ्राय थानाय नङा। जों बेखौ जेरैखिजाया फोजोबनो थाखाय जों बेखौ नाजादों। बेखौ जोङो बिटिआर गभर्नमेन्ट आरो बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद जों साबायखर जोङो माने नाजानानै दिनै बेखौ मोनफुंनो हाबाय। बेखायनो जोङो बिटिआर गभर्नमेन्टखौबो साबायखर बावनांगोन आरो बर' थुनलाइ आफाद आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' मानगोनां बिथांखौ जों साबायखर बावगोन। बिथांमोना गोबां नाजानायनि गेजेरजों दिनै बेखौ मोननो हाबाय। थारैनो मोनसे जाथिया थांना थानांगौब्ला जोंनि गासैबो हारिनि माने हारिमु, जोंनि जानाय लोंनाय गासैबो जोंहा बर'नि रोखा जाना थानांगोन आरो बियो जों खुगाजोंल' बुंनानै लाबा जों जाया, बियो मोनसे रेकगनाइज जानांगौ गभर्नमेन्टजोंबो बा बे जग्राफिकेल मोनसे आइडेन्टिफिकेसन जानानै थानांगौ आरो बे खामानिखौ सिगांनि समनिफ्राय गोबां हयथ' मावनो नाजादोंबो जानो हागौ, मावफुंनो हायाखैमोन, नाथाय दिनै बिटिआर गभर्नमेन्टनि हेफाजाबजों दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद नाजानानै दिनै मावफुंनो हाबाय। बेखाय माने दुलाराय बर' हारिमु आफाद जयै नाजानानै मावफुंनो हाबाय। बेखाय गासैबो दैदेनगिरि आरो गासैबो बर' रायजो राजा बिथांमोननिसिम जों बेखौ साबायखर बावो। बे खामानियाथ' जोंहा खावसे जानानै दंखायोमोन गामिया, आरो दायो सेकेन्ड मोनसे गामिनि नाम ओंखारना दंमोन, नाथाय दायो कड अफ कन्डाक्ट थानायनि थाखाय बेयो ओंखारनो हायाखै आरो बिनि उनाव लासै लासै बेयो जाजोबनायनि खोथा बुंदों। दा बेखायनो जोंनि मानाव गेदेर आफादगिरि बिथाङा बुंदों 25नि सिगाङाव जेरैखि जाया जों खालामनायनि थाखाय आरो जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बेखौनो गभर्नमेन्टखौबो खावलायगोन आरो जोंबो नाजादों 2025नि माने सिगां बा 25आव जेरैखि जाया जोंनि खामानिया जोबहैजोबगोन। हारिनियाथ' बर' बिजोंजों बे फार्स्ट इयार सेकेन्ड इयार जाखानाय, बे पर्टेलाव सिगांबो बिदिनो मानिबा खारनाव थादों जानो हागौ, खिन्थु बेयाव जेबो गोनो गोथो जानांगौ गैया, बे जेरैखिजाया मोनगोन। फार्स्ट इयारखौ लिरखाबाय, सेकेन्ड इयाराव लिरनो मोनैनि खोथा गैया। लेखाया अलरेडि बानायजोबखाबाय, प्रिन्ट खालामबाय, सेकेन्ड इयारनि लेखायाबो प्रिन्ट खालामखाबाय, खालामगासिनो दङ, दायो प्रिन्टआव दङ। बेखायनो फरायसाफोरखौ आं खावलायगोन जायफोर बर' लाना हायार सेकेन्डारियाव थांनाय बोसोरो फार्स्ट इयारखौ पास जाबाय, सेकेन्ड इयार मोनदों, दा बिथांमोना पर्टेलाव गैयाबाबो जेबो सिन्था खालामना जेरैखिजाया बे जागोन, बर' लिरनो मोनगोन। आरोबाव गोदानै फार्स्ट इयारावबो मोनगोन, बे मोनैनि खोथा गैया। लेखाखौबो जों रायलायबाय थादों, लेखायाबो अलरेडि जाबाय, फ्राय प्रिन्ट जागासिनो दङ, बेयाव गोनो गोथो लानांगौ जेबो गैया। बर' माबानो थाखाय खालामदोंमोन, बै समाव बिथांमोना प्रिन्सिपालफोरा खालामहोआखैमोन जोंनि मिथिनायाव। बै समाव बिथांमोना पर्टेलाव फैथ'यैयाव अफलाइन खालामदोंमोन, नाथाय उनाव रायलायनानै फैदों, उनाव रायलायनानै पर्टेलाव फैदों, जोङो रायलायनानै पर्टेलाव फैदों। गुबुन गुबुन जायगाफोराव जेरावबो खालामजोब्बाय, नाथाय जोंनि मिथिनायाव राङाफाराया थालांदों। बिथांमोना सिगां बै समावनो बिथांमोना खालामनानै लायाखैसै, खिन्थु उनाव एग्जाम समावसो लिरनो नागिरबाय, जायनि जाहोनाव जों 200 स्कुलनि जों लिस्ट होबाय बर' मोननांगौनि थाखाय, आरो बै लिस्टफोरखौ जोङो नायनानैसो जों होखादों। बेखायनो बै समाव जायफोर खालामखादों जादों, आरो गुबुन गुबुन जायगाफोरावबो बर'जों लिरजोब्बाय, बर'जोंनो लिरनो मोन्दों, आरो जों खावलायनाय बायदियैनो मोनब्रै लेंगुवेजाव पेपाराबो ओंखारबाय, बर'आबो बेयाव हाबदों कुइसन पेपाराव, बे क्लियार कुइसन पेपारावबो ओंखारदों जों खावलायनाय बायदि। आरो फर्म फिलआपआवबो अनलाइनाव उनाव ओंखारदों, फार्स्टआव ओंखाराखैमोन, नाथाय उनाव ओंखारदों बियो, आरो बिदिनो खालामनो मोन्दों। बर' फरायसा आफादा बुहुमाव थानाय साफ्रोमबो बर'फोरनि थाखाय खौसेथिनि थाखाय जों खामानि मावबाय थादों आरो जों जेब्लाबो खामानि मावलांगोन। दा दिनै जोंनाव आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव गावनि बर' रावखौ रायलायनो बिथांमोना मानिबा खारनाव रोंलामोन, नाथाय बिथांमोना सोलोंफिननो गोसो जानानै बिथांमोना जिल्ला आफादखौ बुंदों आरो जिल्लाया जोंनो मिरुनो खोन्थादों आरो बेखौ जोङो रायलायलायनानै बेखौ जोङो थिग खालामबाय। दायो 10 जिल्लायाव प्राय 16टा सेन्टाराव जोङो बर' रावखौ फोरोंनो थाखाय 6 दाननि थाखाय सानै फोरोंगिरि थिसननो थाखाय जोङो सावरायबाय आरो सावरायनानै जोङो आनजादबो लादोंमोन बिथांमोननिफ्राय, आरो बेखौ जोङो थिग खालामबाय आरो सायख'नायाबो जाबाय। आरो दायो जोङो दिनै क्लासआ जोङो 1 जुनाव जों जागायजेननो माने जयेन जानो थिनदोंमोन आरो दिनै सोरबाया मैया जागायबाय, दिनैबो जागायदों आरो गाबोनबो जागायगोन आरो बेयो 6 दानसिम जागोन। दा बेखायनो बेयाव हाबाफारिया खोब मोजां जादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे आसा खालामदों बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनाव माने बर' रायलायनो रोङै बे सोदोबा जोंनाव आरोबाव फैगौ बोसोरफोरनिफ्राय थानाय नङा। जों बेखौ जेरैखिजाया फोजोबनो थाखाय जों बेखौ नाजादों। बेखौ जोङो बिटिआर गभर्नमेन्ट आरो बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद जों साबायखर जोङो माने नाजानानै दिनै बेखौ मोनफुंनो हाबाय। बेखायनो जोङो बिटिआर गभर्नमेन्टखौबो साबायखर बावनांगोन आरो बर' थुनलाइ आफाद आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा
आफादनि आफादगिरि दिपेन बर' मानगोनां बिथांखौ जों साबायखर बावगोन बिथांमोना गोबां नाजानायनि गेजेरजों दिनै बेखौ मोननो हाबाय थारैनो मोनसे जाथिया थांना थानांगौब्ला जोंनि गासैबो हारिनि माने हारिमु जोंनि जानाय लोंनाय गासैबो जोंहा बर'नि रोखा जाना थानांगोन आरो बियो जों खुगाजोंल' बुंनानै लाबा जों जाया बियो मोनसे रेकगनाइज जानांगौ गभर्नमेन्टजोंबो बा बे जग्राफिकेल मोनसे आइडेन्टिफिकेसन जानानै थानांगौ आरो बे खामानिखौ सिगांनि समनिफ्राय गोबां हयथ' मावनो नाजादोंमोन जानो हागौ मावफुंनो हायाखैमोन नाथाय दिनै बिटिआर गभर्नमेन्टनि हेफाजाबजों दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद नाजानानै दिनै मावफुंनो हाबाय बेखाय माने दुलाराय बर' हारिमु आफाद जयै नाजानानै मावफुंनो हाबाय बेखाय गासैबो दैदेनगिरि आरो गासैबो बर' रायजो राजा बिथांमोननिसिम जों बेखौ साबायखर बावगोन बे खामानियाथ' जोंहा खावसे जानानै दंखायोमोन गामिया आरो दायो सेकेन्ड मोनसे गामिनि नाम ओंखारना दंमोन नाथाय दायो कड अफ कन्डाक्ट थानायनि थाखाय बेयो ओंखारनो हायाखै आरो बिनि उनाव लासै लासै बियो जाजोबनायनि खोथा बुंदों दा बेखायनो जोंनि मानाव गेदेर आफादगिरि बिथाङा बुंदों 25नि सिगाङाव जेरैखि जाया जों खालामनायनि थाखाय आरो जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बेखौनो गभर्नमेन्टखौबो खावलायगोन आरो जोंबो नाजादों 2025नि माने सिगां बा 25आव जेरैखि जाया जोंनि खामानिया जोबहैजोबगोन हारिनियाथ' बर' बिजोंजों बे फार्स्ट इयार सेकेन्ड इयार जाखानाय बे पर्टेलाव सिगांबो बिदिनो मानिबा खारनाव थादों जानो हागौ खिन्थु बेयाव जेबो गोनो गोथो जानांगौ गैया बे जेरैखिजाया मोनदों फार्स्ट इयारखौ लिरखाबाय सेकेन्ड इयाराव लिरनो मोनैनि खोथा गैया लेखाया अलरेडि बानायजोबखाबाय प्रिन्ट खालामबाय सेकेन्ड इयारनि लेखायाबो प्रिन्ट खालामखाबाय खालामगासिनो दङ दायो प्रिन्टआव दङ बेखायनो फरायसाफोरखौ आं खावलायगोन जायफोर बर' लाना हायार सेकेन्डारियाव थांनाय बोसोरो फार्स्ट इयारखौ पास जाबाय सेकेन्ड इयार मोनदों दा बिथांमोना पर्टेलाव गैयाबाबो जेबो सिन्था खालामना जेरैखिजाया बेयो जागोन बर' लिरनो मोनगोन आरोबाव गोदानै फार्स्ट इयारावबो मोनगोन बे मोनैनि खोथा गैया लेखाखौबो जों रायलायबाय थादों लेखायाबो अलरेडि जाबाय फ्राय प्रिन्ट जागासिनो दङ बेयाव गोनो गोथो लानांगौ जेबो गैया बर' माबानो थाखाय खालामदोंमोन बै समाव बिथांमोना प्रिन्सिपालफोरा खालामहोआखैमोन जोंनि मिथिनायाव बै समाव बिथांमोना पर्टेलाव फैथ'यैयाव अफलाइन खालामदोंमोन नाथाय उनाव रायलायनानै फैदों उनाव रायलायनानै पर्टेलाव फैदों जोङो रायलायनानै पर्टेलाव फैदों गुबुन गुबुन जायगाफोराव जेरावबो खालामजोब्बाय नाथाय जोंनि मिथिनायाव राङाफाराया थालांदों बिथांमोना सिगां बै समावनो बिथांमोना खालामनानै लायाखैसै खिन्थु उनाव एग्जाम समावसो लिरनो नागिरबाय जायनि जाहोनाव जों 200 खान स्कुलनि जों लिस्ट होबाय बर' मोननांगौनि थाखाय आरो बै लिस्टफोरखौ जोङो नायनानैसो जोङो होखादों बेखायनो बै समाव जायफोर खालामखादों जादों आरो गुबुन गुबुन जायगाफोरावबो बर'जों लिरजोब्बाय बर'जोंनो लिरनो मोन्दों आरो जों खावलायनाय बायदियैनो मोनब्रै लेंगुवेजाव पेपाराबो ओंखारबाय बर'आवबो बेयाव हाबदों कुइसन पेपाराव बे क्लियार कुइसन पेपारावबो ओंखारदों जों खावलायनाय बायदि आरो फर्म फिलआपआवबो अनलाइनाव उनाव ओंखारदों फार्स्टआव ओंखाराखैमोन नाथाय उनाव ओंखारदों बियो आरो बिदिनो खालामनो मोन्दों गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन इमारजेन्सि मेडिसिन पेडिट्रिशियान पेथोलजिस्ट जेनेरेल मेडिसिन डायबेटोलजिस्ट OBS एन्ड गाइनो कार्डियोलजी जेनेरेल सार्जन न्यूरोसार्जारि एडभान्स लापारोस्कोपिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट अप्थमोलजिस्ट सार्जिकेल गेस्ट्रोएन्टारोलजिस्ट न्यूरोसाइकेट्री ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट डार्मेटोलजिस्ट ऑर्थोपेडिक्स रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर इंटर फैसिलिटी यूनिट फिजियोथेरापी रेडियोलॉजिस्ट हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट यूरोलॉजिस्ट इमरजेंसी डिपार्टमेंट सिटी स्कैन एक्स-रे पैथोलॉजी डिपार्टमेंट वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655020048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।